बे समाव मोनसे गोनां रादाब रायजोआव मोसौ बेदर फाननायखौ बन्द खालामनायनि उनाव सोमजिदों बेले-बेजे मोसौ बेदर फाननायखौ बन्द खालामनायनि उनाव दायो अमा बेदर फाननायखौ बन्द खालामनायनि दाबि मोसौ बेदर फाननायखौ बन्द खालामदोंब्ला अमा बेदर फाननायाबो बन्द जानांगौ बे आयदाखौ लानानै दायो रायजोआव सोमजिदों दान्थे-बिदान्थे नंगौ मोसौ बेदर फाननायखौ बन्द खालामनायनि उनाव दायो अमा बेदर फाननायखौ बन्द खालामनायनि दाबि मोसौ बेदर फाननायखौ बन्द खालामनायनि उनाव अमा बेदर फाननायखौ बन्द खालामनायनि दाबि सोलिदों रायजोआव बे आयदाखौ लानानै सीएम हिमन्त बिश्व शर्मानाव सोंथि खालामबाय खौरांगिरिया नंगौ सोलिनाय थासारिखौ लानानै आसामनि गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानाव सोंथि खालामदों खौरांगिरिया बे सोंथिनि फिननायखौ गेबें रावजों फिननाय होदों गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मायाबो गाहरि मांस बन्ध কৰাৰ কোনো প্ৰশ্নই নাই কোনো ধৰ্মত গাহৰিক তো মা বুলি কৈ যোৱা নাই গতিকে যদি গাহৰি বন কৰিব লাগে ছাগলীও বন কৰিব লাগিব হেতু এটা বেলেগ বিতৰ্কত হ'ব এটো ভেগান বিতৰ্কলৈকে গুছি যাব बिथां गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि रायजोआव अमा बेदर फाननायखौ बन्द खालामनांगौनि जेबो गोनांथि गैया रावनिबो धोरोम बिजाबाव अमाखौ बिमा होननानै लिरनाय गैया अमा बेदरनि फालांगिखौ साबसिननिफ्राय साबसिन खालामनो सरकारनिफ्राय गोबां बिथांखि फोसावनाय जागोन जुदि लाइमोनफोरा अमा फिसिनानै रांखान्थियाव जौगानाय लाबोनो गोसो दंब्ला फैगौ बाजेटआव बांसिनै रां अनसुंथाइ होनो थांखि लानाय जागोन बेनिखायनो अमा बेदर फाननायखौ बन्द खालामनांगौनि गोनांथि गैया अमा बेदर फाननायखौ बन्द खालामोब्ला बोरमा बेदर फाननायखौबो बन्द खालामनांगोन होननानै गिबि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्माया बुंदों गाहरि मांस बन्ध কৰাৰ কোনো প্ৰশ্নই নাই আমিতো চৰকাৰে স্কিম দি আছো যে আৰু ভালকৈ গাহৰি মাংসৰ ব্যৱহাৰ হওক কাৰণ ই এটা ইকনমি গতিকে কোনোবা লৰা ছোৱালী যদি গাহৰি খেতি কৰিব খোজে গাহৰি পালন কৰিব খোজে তাৰ কাৰণে অহা বাজেটত আমি আৰু ভাল স্কিম হে দিব গৈ আছো যাতে ভাল স্কিম পায় গতিকে গাহৰি বন্ধ কৰাৰ কোনো কথাই নাই কাৰণ কোনো ধৰ্মত গাহৰিক তো মা বুলি কৈ যোৱা নাই গতিকে যদি গাহৰি বন কৰিব লাগে ছাগলীও বন কৰিব লাগিব হেতু এটা বেলেগ বিতৰ্কত হ'ব এটো ভেগান বিতৰ্কলৈকে গুছি যাব